Hello friends. Welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंबो मोजाङैनो दङ. मालासि बुङो? जोंबो मोजाङैनो दङ. So friends, दिनै जोङो आलासि जाहैनो थांनो नागिरदों. Yay! मोसा. आलासिनि ओंखाम मोनजाथाराखै दिनै मोनजासिगोन. So जोङो बाजै लाहानाव आलासि जानो थांनो नागिरदों. आं थांगोन, मुनु थांगोन, मुनु आब' थांगोन, ओमफ्राय आदा थांगोन, आरो आदा सासेबाव थांगोन. ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो. दा दुगैनानै देलायनानै थांसै. केसरिटार बुंबाय थायो आंखौ. दा दुगैहैनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो. देलायनानै थांसै. ओइनि सासेया सेरखौसो बामना लाबाय थादो. बाय बाय, बाद में मिलता है. Sudemen. Bakal say na ba? Ay, bay, tang. Bo. Ada. Ini doko no mabala. Sini pin le. Mone o mala de sifal tu. Fox ko mari ka cutie ha. Lagi di khatam nang se. Tamulpur mon faibai. Ada helmet de jibu kan khulayakhai. Ang gaw malai de khulafrakhai gun sedesema ba. Helmet kan samai khara angsa. Ai khas binala. Kalau las malana mare no beta. Las bigise ki bela na samu sida. Cheers. Ai sai opai na sanu ko samunde. Helmet kan Tanda cool powder sih ya. Apa iyo? Tanda cool powder senunga. Oh, cuma powder zat naman ke. Krek body. Dabei ini misalnya ada mitai. Tengok, kamu belum dan? Ang nagaganda ka. Bro. Look, handa. Kata nasi kulo ko mula. Ilan na mali? Tata. Tata.
मोनफैबाय एबार सिसा खाबाय आंखौ हेलमेट गानना लानानै फन लागिदो नामा नोङो बोरैबा जादों माथो जानो ini fine lu gitu nih fine mana nengah hả đây lưng ăn lưng à lưng nọ lưng nọ lưng nào mình ra bán lưng cắt xong nó cute nữa đấy lưng rồi đó nhưng mà không là bao rồi nè mà bán áp lên lưng à sao lưng cái rồi mình đăng lại itu man sama kayak aklan bin terakhir itu oh dasar cheers goko nama best friend mulang dia sekarang lu gimana aku di mana macam karena kenapa orang baik mulang ni lu energi apa sih kencingnya ada lengan baru kabar jelas sekali saya swimming pool wow nama cutie ini aja nih di kafe dia oma ciki rumah ya meow ay cute ih mana ada best friend hey ini sendal sama terakhir nih nih somai apa bu nih isni siapa seneng ada somai ini kamu di sana nih hanya sini nih macam apa engkau dan lagi dia engkau ओंख्रिखौ मारै मोनखो जानानै नेने खिथाबो थिक थाक यो awesome मोनबाय उदै बुंदोना बुङाखै जानाय बायदि जागोन मोनथाराखै मानसिखौनो दाबो ओंखाम मोनजायाखै सानसेयाव उखैना थानाय बायदि नुयो उदै बुंबाय ओंखायनो बाज्रिबाय थादों नामा उदै बुंबायना बुङाखै खोमसि नुदो बुंबाय खोमसि नुदो खोमसि मानसियानो गोसोम खाबा खोमसि एयो मा ओंख्रि जाखो नोङो दाउ बेदर आलु ना मेस्ता दालि पटल भाजा ओमफ्राय पनिर आलु टमेट' ओमफ्राय पापर माबे मोनसेखौ बांसिन गोथाव मोनदो गासैखौबो आंथ' खालि पनिरल' जादो पनिर ना बेदर जायाना आङो मानसियानो नायनाय थैनाय बायदिसिनो दालाय दा जिन्दा थानाय बायदि नुबाय गिसिबा जि किउट मा होनो इखो गिसिब ना मा होनो वाव फ्लावारखौ नायलाय किउट बाइकआव फैनायाबो माबा बासाव गाखोना फैनाय बायदिसो मोनथारदो इनाव हेलमेटानो जाया आंनावबो जाया देलाय खिन्थु इनाव अभार जाया खर'आनो फिसाबा आदा मोना मालाय बाहेराव दोङो आं मायाव दङ न'खौ नामा हराव सारि मोनखाबाय आरो जोङो दसे उन्दुनि टाटा बाय बाय दहायनो उथिदोंमोन साहा लोंदों
ओमफ्राय थांनो ओंखारबाय दा थांसै न'आव ये देखो मेरा कैमरा स्टैंड Ni. गिदिर Ni. मेराथ' सब मोखाङानो पिम्पल दङ आंना Ana bro ini bro. मालाय देलायदों देलायदों थांलायदो Gelesi mana? Tata. सगाव ओंखारदों Bistoka di sini. Ulta ka na laban na. Tolong ha. Ito na naman. Ang karni ang gisir. Ang karni. Ang kargan mo ang gisir dengan mga di na baila dito sa nakabot. Hindi galina. Chalo. जों दासो मोनफैबाय मान मेंबाय Osai stek tahay. So friends, दिनैनि भिडिअ आंना एसेनोसै. Thank you for watching. Love you. Bye bye.